गुसुं समनि गेजेरावनो स्पट मोननैसो खौरां होनो थांगासिनो दङ। बेनि सिगां मोनसे भिडिअ फुटेजखौबो देखायगोन नोंथांमोननो, बिनि उनाव बिबुंथिखौबो होगोन। नोंथांमोना थाम्बनेल आरो डिसक्रिप्शन टाइटेलखौ नायनानै एसेबाबो हमनो हाखादों जानांगौ। दिनैहाय मोननै जायगायाव गेदेर सिखाव जानाय जों खोनादों। बे जाहैबाय क'क्राझार जिल्लायावबो मोनसे फैसा लानानै खारनाय 2 लाखनिबो बारा, आरो मोनसेया जाहैबाय तामुलपुर डिस्ट्रिक्टआवहाय 3 लाखनिबो बारा स्टेट बेंकनिफ्राय बख'नाय फैसाखौनो बोरै जानो मोनखो, गोबाङा खौरांखौ मोनबायबो जानांगौ बेंकनिफ्राय बरननाय टाइमावनो। दा जिखुनुआनो जाया, मोनसे स्पेसियेल बिबुंथि होदों मानगोनां प्रमद बर' सारा, आरो बे बिबुंथिनि गेजेरजों गोख्रोङै साबधान जानांगोन गोबां मानसिया। माबायदि साबधान जानांगोन नोंथांमोना देखायग्रोनो नाजागोन। খুব চিন্তিত হৈছোঁ যে এনেকুৱা কিছুমান সমস্যাবিলাক হৈ আছে। সেই সমস্যাবিলাক লৈ সমাধানৰ কাৰণে মই আজি বিভিন্ন ডিষ্ট্ৰিক্টৰ আমাৰ যোৱা 2 বছৰৰ ক্ৰাইমৰ ট্ৰেণ্ডটো কি, কেতিয়াবা ড্ৰাগছৰ কিবা এটা কেছ হৈছে, ক'ৰবাত ডকাইতি কেছ হৈছে, এইবিলাক লৈ পেলাই এটা চিৰিয়াছ আমি মিটিং কৰিবলৈ গৈ আছোঁ, যাতে অনাগত দিনত এই এনেকুৱা সমস্যাবিলাক স্থায়ীভাৱে সমাধান কৰিব পাৰে, আৰু যি ইউথবিলাক এনেকুৱা কেছবিলাক ইনভলভ আছে সেই সকলক যাতে আইনগতভাৱে শাস্তি দিব পাৰে। খুব চিন্তিত হৈছোঁ যে এনেকুৱা কিছুমান সমস্যাবিলাক হৈ আছে। সেই সমস্যাবিলাক লৈ সমাধানৰ কাৰণে মই আজি বিভিন্ন ডিষ্ট্ৰিক্টৰ আমাৰ যোৱা 2 বছৰৰ ক্ৰাইমৰ ট্ৰেণ্ডটো কি, কেতিয়াবা ড্ৰাগছৰ কিবা এটা কেছ হৈছে, ক'ৰবাত ডকাইতি কেছ হৈছে, এইবিলাক লৈ পেলাই এটা চিৰিয়াছ আমি মিটিং কৰিবলৈ গৈ আছোঁ, যাতে অনাগত দিনত এই এনেকুৱা সমস্যাবিলাক স্থায়ীভাৱে সমাধান কৰিব পাৰে, আৰু যি ইউথবিলাক এনেকুৱা কেছবিলাক ইনভলভ আছে সেই সকলক যাতে আইনগতভাৱে শাস্তি দিব পাৰে। खौरांखौ नोंथांमोना गोबाङा मोननो हाबाय। लास्टलि नैबे जोबथा खौरां बायदिब्लाबो दिनैनि जायफ्रा नायदों, जे गोबांथार समाव आं दाख्लैफोरनिफ्रायबो मोनसे होबाय थादोंमोन पस्ट। बे जाहैबाय मानगोनां प्रमद बर' सारा MP बिसायख'थि बायनाय लोगो लोगोनो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ हियारिंनिफ्राय बख'नो सावरायगोन, रायलायगोन बुंदोंमोन, आरो गोबांथार जेराव जोबजानाय दासिमबो सेन्ट्रेल जेलनिफ्राय लानानै दाब NDBफोरनि थाखाय, नाथाय दासिमबो नुनो मोनाखै, गैया। बेफोरनि थाखाय साननो टाइम दंना गैला मोनसे गेदेर सोंलु फैयो। रायजो राजाया बेनि सायाव मा बुंगोन? जायनि थाखाय NDBफोर दिनैसिमबो सारा गावनो स्वयं बुंदोंमोन गबाय होननाय भिडिअ फुटेजबो दङ। रन्जन दैमारियाबो जेलनिफ्राय गबाय। गोसोखांफिनोबा दुखु मोनो, सानफ्लाङो। बिनि थाखायनो सम सम खुद्रिनाय बायदि माखासे भिडिअफोरखौ लाबोनाय जायो जोङो। दा थाबैनो गयोब्ला निस्सय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थागोन। लोगोसे जोंहा दिनै दुखु गोनां बाथ्राबाव, बर'निनो बिथाङाबो सासे मुंदांखा फावखुंगुर, फेस्ला फावथायनि मेन्डेला ब्रह्म सारनि जोनोमगिरि बिफाया रुंसारि जाबाय होननानै खौरां मोननो हादों। गोबाङा मिथिबाय, गोबाङा मिथियाखैमोनदां। बिनि थाखाय खौरांखौ फोसावना होबावनाय जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।